हेलौ लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय जोंहा क्लासआ फैगौ आसाम टेट जानो गोनां बेनिनो गोबाव सम साननैसो थाबैनो जाबायमोन, मानो होनबा गोबां समनि आंखाल जाना दंमोन। दा बे समाव लाबोदों आङो नोंथांमोननो इउपि सेक्सनाव थानाय ससियेल साइन्सनिनो बेनिनो हिस्ट्रिनि लाबोदोंलाय बेयाव दङ। नोंथांमोननो मोननै खेबसेनो साब सिलेबासनि लाबोदों एबा साब इउनिटनि लाबोनाय जादों, जेरै मौर्य पिरियड आरो बेनिफ्राय हरप्पा नङाबा इन्डास सिभिलाइजेसन, जायखौ सिन्धु सोदोमस्रि होननाय जायो, आरो मौर्य मुगा मौर्य फोलेर। दा बिनि सायाव लाबोनाय जादों। खेबसेनो मोननैजों जयै लाबोनाय जागोन, 50थानिबो बांसिन कुइसन, जोबोद इम्परटेन्टफोरखौ। दा फैदो जोङो गोबाव खालामाजासे थांदिनि। फार्स्टनिफ्राय मोनगोन अशक राजानि गुबुन मोनसे मुङा मा होनदों, अर्थात अशकनि मोनसे गुबुन मुं, एनादार नाम, बे जाहैबाय मा होनदों, देवनामा फियडसि। ओंखायनो आङो इंराजि आरो बड' मोननैयावबो गोनां सोदोबफोरखौ लिरनो होखादों, जाहाथे प्रनाउनसियेसना एसे गोरोबा जानो हागौ, नाथाय इंराजियाव नोंथांमोना नायबानो जागोन आरो। बेनिफ्राय दङ चन्द्रगुप्त मौर्य मुंनि मुंदांखा फोरोंगिरि चाणक्यआ बबेनि सोलोंसामोन होनदों। मोननै कुइसन जागोन। चन्द्रगुप्त मौर्यनि बोसोनगिरि एबा फोरोंगिरिया सोरमोन होनबा चाणक्य जागोन। बेनिफ्राय बियो बबेयाव फरायनायमोननो, बै समनि इउनिभारसिटि तक्षशिलानि एबा तक्षशिला इउनिभारसिटिनि, बै समाव इउनिभारसिटिया गैयामोन नालाय बिसोरनो तक्षशिला, उज्जयिनी बेफोरबायदि गुबुनमोन। दा तक्षशिलानि बिथाङा। बेनिफ्राय नायदो, अशक राजानि सान्थौखौ साम्रायजो फेहेरनायनि सान्थौखौ बै समाव अशकआनो जोबोद गोहोग्रासिनमोन होनदों, आरो बेखायनो बियो जोबोद खाथि खालानि रायजोफोरखौ सेनानै लायोमोन, नाथाय गाव फिल्डआव दावहायाव माब्लाबा थाङामोन होनदों। बेनिफ्राय बिनि दावहा नांनानै सेना लानायनि गोसोआ बायनानै गावनि हादरखौनो मोजाङै सामलायनायाव गोसो होदोंनो। बियो माब्लानिफ्राय, बे जाहैबाय कलिंनि दावहानि समाव, कलिं वारनि उनावहाय। मानोना कलिं वाराव जोबोद बुरजा मानसि थैनायखौ बियो नुदोंनो गावनि स्पटआव थांनानै, बिनिफ्रायसो दिनैनिफ्राय आं दावहा नांला, गोबां मानसिया थैनांबाय होननानै बियो समायलांदों होनदों, आरो बेनिफ्राय बियो प्राइजो फेहेरासै होनदों। मौर्यनि खुंथाइ समनि दाजानाय साचिनि स्तूप, बे साचिनि स्तूपआ आथिखालाव बबेयाव दंनो, मध्य प्रदेशआव दङ। बेनिफ्राय अशक राजानि बुद्ध एबा बुद्धिज्म धोरोमनि गुरु एबा मंगा सोरमोन होनदों। अशक राजानि बुद्ध धोरोमनि धोरोमगुरु, बिथाङा बुद्ध धोरोम लादोंमोन जिहेतु, बेयो जाहैबाय उपगुप्त। इंराजियाव उपगुप्त जागोन, मानो होनबा बे एनसेन्ट नामफोरखौ जोंना लास्टआव ए होनना बुङो जिहेतु। चाणक्यनि गुबुन मुङा मा होनदों, विष्णुगुप्त होनदों। चाणक्यनि गुबुन मोनसे मुङा विष्णुगुप्त। मेगास्थिनिसआ सोर राजानि राजथान्दैमोन होनदों। बेवहाय एनभय होननाय, जेन' बर'आव राजथान्दैखौनो होनबाय आं, बे जाहैबाय सेलुकासनि मेगास्थिनिसआ राजथान्दैमोन होनदों। भारतनि अल्डेस्ट राजफोलेरा मा होनबा, मौर्य डाइनास्टियानो होनदों। इन्डिका बिजाबनि लिरगिरिया सोर होनदों, मेगास्थिनिसआनो लिरदों इन्डिका, आरो इन्डिका बिजाबनिफ्रायनो जारिमिनखौ मिथिनो मोननाय जादों। अर्थशास्त्र बिजाबनि लिरगिरिया सोर होनदों, कौटिल्य अर्थशास्त्र। आरो अर्थशास्त्रनि गुबै आयदाया मामोन होनदों, मा थाखोनि बिजाबमोननो बेयो, प्रिन्सिपल एन्ड प्रेक्टिस अफ स्टेटक्राफ्ट, बे आयदानि सायाव दङ होनदों। बेखौ बर'आव राव सोलायबाबो माखासे मिलायनाय नङा, ओंखायनो बिदिनो दोननाय जाबाय आं नोंथांमोननो, जिहेतु इंलिश अपसन मोनखागोन। अशक राजानि राजउलाफादनि बिजिरगिरिया सोरमोन होनदों, बेयाव जास्टिस दंमोननो सासे गाहाय जास्टिस बिजिरगिरि, बे जाहैबाय राजुका जागोन इंराजियाव। आलेकजेन्डार दा ग्रेटनि समब्रा-समब्रि, आलेकजेन्डार रायजो खुंनाय समाव समब्रा-समब्रि भारतआव सोरमोननो राजाया, बै समाव चन्द्रगुप्त मौर्यमोन होनदों, चन्द्रगुप्त मौर्य। अशक राजानि समाव गेदेर बुद्ध जथुम्मा मोनसे बद्धिस्ट काउन्सिल जोबोद गिदिर जादोंमोन एसियायाव, बे जाहैबाय बबेयावनो, पाटलिपुत्रआव जादोंमोन होनदों, होमबा अशकआ राजा जादोंमोन। पाटलिपुत्रनि खुंथाइनि बागै बबे बिजाबाव मख'नानै गालांदों होनदों, इन्डिका बिजाबाव, दहायसो बुंनाया। बेनिफ्राय सोर मौर्य राजाया डेक्कानखौ सेना लानो हादोंमोननो, डेक्कानखौ सेना लानो हानाय, बे जाहैबाय बिन्दुसार राजाया। बेनिफ्राय अशकनि अन्थाइ लिरथि इनस्क्रिप्सनाव अशकनि अन्थाइ लिरथि बा तामा लिरथिबो बुंनाय जादों बेखौ, इनस्क्रिप्सनखौ तामा लिरथिबो बुंदों, आं बेवहाय अन्थाइ लिरथि होनदों। इनस्क्रिप्सन गोसोआव लाबानो जाबाय। इनस्क्रिप्सनाव मा रावजों लिरनाय जादोंमोन होनदों, बे जाहैबाय प्राकृत राव, अर्थात अशक राजानि समाव संस्कृत सोलियामोन, प्राकृतखौ बांसिन अफिसियेल लेंगुवेज बाहायोमोन। मेगास्थिनिसनि बिजाबाव भारतनि ससाइटिखौ मोनबेसे बाहागोआव रानदोंनो, बै समनिखौ 7टा ससाइटि रानदोंनो समाजखौ, भारतनि समाजखौ।
मौर्य फोलेरनि सिगां मगधनि खुंगिरिया सोरमोन? अर्थात मगधखौ जेला मौर्यफोरा खुङो बिनि सिगां बबे फोलेरा मोनो? नन्द डाइनास्टि एबा नन्द डाइनास्टिया रायजो खुङोमोन होनदों फोलेरा। मौर्य फोलेरनि मुंदांखा सोलोंथायारि खुलिया मा? इडुकेसनेल सेन्टारा तक्षशिलायानोमोन होनदों। मुद्रा राक्षसनि लिरगिरिया सोरमोन होनदों? मुद्रा राक्षस बिजाबनिया बे जाहैबाय विशाखादत्त। बेनिफ्राय चन्द्रकाटास बे चन्द्रकाटास होननानै चन्द्रगुप्त मौर्यखौ सोर बिमुं होदोंमोन होनदों? उइलियाम जन्सआ बुंदोंमोन होनदों। मौर्य फोलेरनि जोबथा राजा सोरमोन होनदों? लास्ट इम्पेररआ बे जाहैबाय बृहदत्त 24आव दङ जोंना नायदो। कौटिल्यआ सोर राजानि गाहाय मन्त्रि प्राइम मिनिस्टारमोन होनदों? राजा जनकनि। सानस्नि स्तूपखौ सोर लुहोदोंमोननो? अशक राजायानो लुहोदोंमोन होनदों। बबे तामालिरथि एबा इनस्क्रिप्सनाव अशक राजानि मुंखौ मख'नाय दं होनदों? बे जाहैबायनो माइनर रक इडिक्ट अफ मास्कीनि माइनर रक इडिक्टआव दङ होनदों। बेनिफ्राय मौर्य डाइनास्टिनि थाखाय 26 सेलेक्टेड कुइसनफोरा नोंथांमोननो थांबाय। बेनिफ्रायनो फैखांबायबो आगोलावनो। दानिया दङ नोंथांमोननो हरप्पा एबा इन्डास सिभिलाइजेसन। हरप्पा सिभिलाइजेसनबो होनो इन्डासबो होनो सिन्धु होनना बुंबाय बर'आव सोदोमस्रि। हरप्पा सिभिलाइजेसनखौ सोर दिहुनदोंमोन होनदों? 1921आव। बेसेबां मायथाइयाव दिहुनदोंमोन? 1921। बेनिफ्राय इन्डास भेलि एबा सिन्धु सोदोमस्रिनि बबे जायगायाव बान्दो खोखांनो मोन्दोंमोन होनदों? जेराव दै थेथेनाय जायो जोङो हरप्पा महेन्ज'दार' सिनेमाखौ जाय नायबाय नोंथांमोना नुबाय जानो हागौ बेखौ। बे जाहैबाय लटालाव दंमोन होनदों। बान्दो माने बेखौ एक्सुवेलि बान्दो होनबाबो मिलायनाय नङा। बिसोरो दैनि थाखाय दैखौ होबथानो थाखाय गावसोरखौ रैखा खालामनो थाखाय जिहेथु दोन्दोंमोन जायखौ डकयार्ड होनना बुंदोंमोननो। डकयार्ड इंराजियाव नोंथांमोना मास प्रनाउन्सिएसनजों फरायो बेनिफ्राय लटाल बे जायगानि नामा लटाल मोनदों गोसोआव ला लटाल सोंनाय जायो बेनावनो। इन्डास भेलिनि मानसिफ्रा न'खौ माजों लुदोंमोन होनदों? पाक्का ब्रिक बिसोरनि इथाखौ बाहायजेनदोंमोन बाहाय सिन्धु सोदोमस्रियाव इथाजोंनो लुदोंमोन जेखौ बेखौ होनदों। इन्डास भेलिनि मानसिफ्रा माबेजों फालांगि सोमोन्दो दंमोन? ट्रेड बबेजों? मेस'पटेमियाजों बिथांमोनहा बै समावनो फालांगि दंमोन होनदों। इन्डास भेलिनि मानसिफ्रा मा मावोमोन होनदों? बिसोरो जुनार फिसियोमोन नाथाय आबाद मावनो रोंथ्रामोन होनदों। आबाद मावनो रोंथ्राखै बिसोरो। बिनिफ्राय जुनारसो फिसिनानै जादोंमोननो। मा जुनार फिसिदोंमोन दा मोनसिगोन। महेन्ज'दार'नि गुबुन मुङा मामोन होनदों? लकेल नेम महेन्ज'दार'खौ लकेलाव मा होनोमोननो बिसोरो? माउन्ट अफ दा डेड बुङोमोननो माउन्ट अफ दा डेड। इन्डास भेलिया मोनसे गामि ना नोगोरमोन होनदों? बेयो नोगोरमोन। नोगोर हिसाबै जौगाखांहोदोंमोन। भारतआव बोखांजानाय गोजामसिन नोगोरा मामोन होनबा? हरप्पायानो गोजामसिन नोगोरमोननो। इन्डास भेलियाव मा जुनार फिसियोमोननो? दहायनो मोसौ बोरमा आरो गराइ। मोसौ आरो बोरमानि गाइखेरजों बिसोरो आदार बानायनानै जायोमोन होनदों नाथाय आबाद मावनो रोङामोन होननाया दहायनो। हरप्पायाव मा थाखोनि गानग्रा मोनोमोननो? कटन। गाजियाबादनि आलमगिरफोराव भारतनि माबे हारिमुखौ बोखांनो मोननाय जादों होनदों? गाजियाबादनि आलमगिरफोराव जाहैबाय हरप्पानि हारिमु। कटन एबा खुन आबादखौ भारतआव सोर मावजेनदोंमोन होनबा? इन्डास भेलियावनो मावजेनदोंमोननो। हरप्पानि समनि कपार शरियतखौ बबेयाव बोखांनो मोन्दोंनो? दाइमाबादाव बोखांनो मोन्दों होनदों। इन्डास भेलि सिभिलाइजेसन एबा सिन्धु सोदोमस्रिखौ सोर संदानदोंमोन होनबा? बे जाहैबाय दयाराम सानि 14 नम्बर। 15 नम्बराव दङ मेस'पटेमियानि जारिमिनाव इन्डास भेलिखौ मा मुङै मख'नानै लिरना गालांदों होनदों बिथांमोननियाव बैहाय गावसिनि जायगायाव? बे जाहैबाय मेलुवा मुंनि मुङा मख'नानै इन्डास भेलिखौ मख'लांदों होनदों जारिमिनाव। दा बेखिनिमोन नोंथांमोना बेखिनिखौनो मोननो हाबाय। गोबां सिलेबासानो थांखांबाय ससियेल साइन्सनियाबो नोंथांमोना नायनो हागोन। ससियेल साइन्स प्ले लिस्ट दंखायो बेयाव थांनानै बर'निफ्राय LP UP मोननैनिबो पार्टनिया जोबजोब्बाय। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। गासै गोबांथार भिडिअ नोंथांमोना बर' रावखान्थिनियाव हाबनानै नायबा नुगोन। बेनिफ्राय CDPनि थाखाय मोननैसो भिडिअ थांखांबाय बेनिबो प्लेलिस्ट दं नोंथांमोना नायनो हागोन। गुबुनखौ नायनो थाखाय प्लेलिस्ट चेक खालाम होमबा नुजोबगोन गोबां थाखोनि क्लास लानायफोर गोबां थाखोनि भिडिअफोर नुनो मोनो जों। एसेनोसै गोजोन्थों।